नोंथाङा बिजेपियाव मानो जइन जायाखै? नोंथाङा बिजेपियाव जइन जानो हागोन दाबो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्लाना नोंनि केसा रेजें जागोन सिगांनि केसफ्रा बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बे समाव बे बुंदोंनो आंलाय मानो बिजेपियाव जइन जाहैनांगौ, आंनि न'खरनि बाय बाहागि गासिबो बिजेपिखा, आंनि बिमाय राजिब बांगालाबो आंनि बिजेपिखा बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बे समाव नोंथ' बिपिएफनि मानसि होननानै बुंदों। बेवहाय बे बुंफिनदों जाहैबाय, दिनै बिपिएफनि होननानै आंनाव मा लिरनाय दङ? दिनै जोङो मोनफ्रोमबो जोङो राजनीतिक दोलोनि लिडारफोरजों जों सावरायो लोगो मोनब्लानो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। एनएलएफबि आफादनि आर्मि चिफ बा दैदेनगिरि एम बाथाखौ एरेस्ट खालामबाय पुलिसा आरो एरेस्ट खालामखांनायनि उनाव गुबै जाहोना सोराङाव फैदों आरो बे गुबै जाहोनखौ खोनासंनो थाखाय नोंथांमोना माखासे भिडिअखौ जास्ट नायनांगोन आरो बेहायनो माखासे बाथ्राफोरा सोराङाव फैदों आरो बे सोराङाव फैनाय बाथ्राया कल रेकर्डिंआव सेबखांजादों आरो अदेबानि बेखौ कल रेकर्ड खालामनानै हगारनाय जादों। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। जोबोद दुखुनांथाव आरो साननो गोनां खौरां सफैदों। जाय बिथांमोना 6 फायाराव फैदों बर' हारिनि थाखाय खामानि मावनो, बिथांमोननि आफादनि बा एनएलएफबि आफादनि आर्मि चिफ एम बाथा बिथांखौ पुलिसा दाखालि एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामखांनायनि उनाव गोबां मिडियायाव सावरायनाय जादों आरो कमेन्ट बक्स, फेसबुकनि कमेन्ट बक्स, इउटुबनि कमेन्ट बक्स आरो वाट्सएपफोरनि गेजेराव बिथांखौ एरेस्ट खालामनायखौ लानानै गोबां सावरायनाय जादोंमोन। दा बेनि गेजेरावनो मोनसे जाथाया बा जाहोना सोराङाव फैदों। माखासे सोराङाव फैनाय जाहोनफोरखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। जोहासिम खोनासं, अब्लासो नोंथांमोना बुजिगोन। जागोन दे। दाख्लै थांनाय बुधबार खालि बेवहाय माने सराइखिला होननाय 7 ABPN गेस्ट हाउसाव बिथांखौ क'क्राझारनि एसपिआ लोगो हमनानै रायज्लायदोंमोन। बे समाव बिदिनो बिथांमोनजों माखासे सरकारनि मानसिफोरबो दंफायो होननाय खोनादोंमोन। दा बेवहाय बेखौ खावलायदों जाहैबाय, नोंथाङा बिजेपियाव मानो जइन जायाखै? नोंथाङा बिजेपियाव जइन जानो हागोन दाबो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्लाना नोंनि केसा रेजें जागोन सिगांनि केसफ्रा बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बे समाव बे बुंदोंनो आंलाय मानो बिजेपियाव जइन जाहैनांगौ, आंनि न'खरनि बाय बाहागि गासिबो बिजेपिखा, आंनि बिमाय राजिब बांगालाबो आंनि बिजेपिखा बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बे समाव नोंथ' बिपिएफनि मानसि होननानै बुंदों। बेवहाय बे बुंफिनदों जाहैबाय, दिनै बिपिएफनि होननानै आंनाव मा लिरनाय दङ? दिनै जोङो मोनफ्रोमबो जोङो राजनीतिक दोलोनि लिडारफोरजों जों सावरायो लोगो मोनब्लानो बे खोथाखौ बुंदों जाहैबाय। अब्ला बेयाव उदालगुरि एसपिआ नोंखौ लिंहरदों होननानै बुंनानै बेयाव लाना फैदों उदालगुरियाव। दा उदालगुरियाव लाना फैनानै बै माजबाटनि बे पुलिस स्टेसन आउटपस्ट नैबावहाय माने नैबे दाख्लैबावै बिएलए जोनोम जानाय आफाद बेखौ जों खोनाबाय थादोंमोन। दा नैबेयावहाय लोब्बा दंफायो होननानै बै सासे बिएलएनि सोद्रोमाखौ लानानै गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामनानै बिथांखौ बेयाव केस हाबदों आरो। दा बे हिसाबै बिथांखौ जेलाव दोनहैदों। बिथांजों जों स्पस्ट रायज्लायजोब्बाय, बिथाङा खुला भाबै जोंनो खोन्थाजोब्बाय। दा फैयै फैयै जोंखौ बै एनडिएफबिनि एकर्ड जानाय समनि बायदि जोंखौ खालामनो नागिरदों गभर्नमेन्टआ षड़यन्त्र खालामनानै। बै समाव एनडिएफबिनि समाव बिटिआर एकर्ड जायैनि सिगां सिगां नाब्ला सारखौ, रन्जन दैमारि सारखौ जेलाव सोनानै दोनहैदोंमोन। बेयाव बिनि उनाव मोनथाम मोनब्रै आफादफोरखौ जमा खालामनानै बिटिआर बायदियाव सुक्ति खालामहोदों। थिग बेबायदिनो जोंनिखौबो नैबे एनएलएफबिखौबो नैबे जोंहा दाख्लैबावै माबानानै थांनाय बिबक बिथांमोननि हान्जाजों जोंनिखौ सरजाबफानानै बे एनएलएफबि आफादखौ फोजोबनायनि मोनसे षड़यन्त्र खालामबाय थादों। बिथांमोना मानोना जोंनि आफादखौ बेबायदि थाबाय थाजानायखौ लुबैयाखै। दा बेखिनि आरो। ओमफ्राय लोगोसे मानि थाखाय जेनेबा हमनाय जाखो बेखौ सोरबा जोंनि बर'
सोरबा मेलेमजिबिफ्रा सोरबा राजनितिक नेताफ्रा एसे खबर लाहरदों नामा सार? दायो बेबायदिनो खबर लादों, बेलेगनि खुगाजों खबर लागासिनो दङ। ओरैनो जोंजों रावबो बेबायदि जगाजग जाथ'वाखै। दिनै जों खोनानो मोनबाय थादों, सावरायबाय थादों जादों जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बोरै बेबायदि जाखो, मानो बिदि जानो मोननांगौ, आरो गोबां रायजो राजाफ्रा बेबायदि गोनो गोथो सावरायलायबाय थादों जाहैदों। दिनै बे रां दाबिनाय मानाय बे केसाव ओरैनो जाबदोंसो जानो हागौ, बिथाङाथ' बेबायदि खालामथावना मानसि नङा, बेखौ लानानै गोबाङानो माने सावरायबाय थादों जाहैबाय। जों बे बाथ्राफोरखौ जोङो गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय जों खोनानो मोनगासिनो दङ। दा एम बाथा सारा जेनेबा बिजेपिआव हाबोबाथ' बे एरेस्ट जानाय नङामोन, नङा होमबा? बिजेपिआव हाबोब्ला बे गावनि केसफ्राबो सल्भ जाजोबगौमोन, एरेस्टबो जानाय नङामोन। बे खोथाखौ स्पस्ट बुंदोंनो बेयाव। दा सारमोननि माखासे साननायाव एम बाथाखौ जेरै सोदों आरो बिदिनो माखासे फैबाय थानाय समाव बिदिनो साफा साफा सोलांनायनि माखासे लामाफ्राव दं नामा सार? बिसोरथ' बेखौनो खालामनो नागिरदों, जेरै हागौ जोंनि माखासे दैदेनगिरिफोरखौ षड़यन्त्र खालामनानै बिसोरो केस जाबसिनलाबायनानै सोनो बिसोर प्रि प्लान पलिसि खालामगासिनो दङ। दा मानोना बिसोरो जोंनि बे आफाद थानायखाय बिसोरो गोबां माने बाजादों आफादखौ फोजोबनांगौ, मानोना बिटिआर एकर्ड जाखांबाय माबाय होननानै बिथांमोना गोबां बानसावबाय थादों। ओमफ्राय जों खोनानो मोननाय मथे जेनेबा ULB ना बे गोदान आफादनि सोरबा हमजानाय BLA बे हमजानायनि जायफोर जोबथेसालियाव दं बिसोरखौ माने बै समाव एरेस्ट खालायनाय समाव मानो एम बाथानि माखासे सायाव बेबो दं होननानै हमनो हायासै, आरो मैया दाखालिसो हमनायाव मानो थाखाय रिमेन्डआव लाबोनानै बिथांमोननि माखासे स्टेटमेन्ट लानानै बिथांमोननि केसाव सोदों होननाय खोनादों, बे बेसेबां सैथो सार? बेथ' नंगौ, जेनेबा बिथांमोना एम बाथाखौ हमनायाव लेंहरनानै हमनायाव जेबो केस मोनाखैमोन। बिजेपिआव हाबनो खावलायनायाव हाबैनि थाखाय मा प्लान पलिसि खालामनानै बेखौ केस जाबसिननानै जेलाव सोनो हागोन, बेखौ बिथांमोना प्रि प्लान बनायदों। बिनि उनाव बै BLA नि सासे सोद्रोमा दावहारु सिखाव होननायखौ बिसोरो बाहायदों। जे नोंथाङा BLA आव एम बाथाखौ लोब्बा दं होननानै बुंनांगोन, नङाबा नोंथाङा खैफोद दङ। बे खोथाखौ दावहारु सिखावखौ बुंनानै सिगिनानै बे BLA आव फासायदों। बे एकदम रोखा स्पस्ट आरो। ओमफ्राय बे बुस्थुखौ बोरै मोनथिखो, जेनेबा बिथांखौ माखासे आसाम पुलिस बा सरकारा बेखौ माखासे जेनेबा बेबायदि बुं होननानै बे खोथाखौ सोरनिफ्राय मोनथिफिनखो ओरैनो सार? जोङो एम बाथा बिथांजों जों जेलाव गोबावैनो सावरायदों, बेयाव बे स्पस्ट बुंदों, मानोना बै दावहारु जाय BLA नि सोद्रोमा बे बिथाङा गावनि एम बाथानि खाथियाव थांनानै स्पस्ट बुंनानै लाहैदों जाहैबाय, आं दिनै नोंखौ बेबायदि खालामनो गोसो गैयामोन, आंखौ गभर्नमेन्टआनो आंखौ बुंनो होनायखाय बुंनो लेखायै आं नोंखौ बेबायदि बुंनो गोनां जादों होननानै स्पस्ट दावहारु सिखावा गावनि खुगाजों स्वयं बुंनानै लादों जाहैबाय जेल सिङाव। बेखौ माने आर्मि चिफ बिथाङा जोंनो रोखायै फोरमायहरदों। ओमफ्राय लोगोसे सारमोननिफ्राय सरकारनि सायाव माबा मोनसे सावरायनायनि लामायाव बाथाखौ बोरै उदां खालायनो हागोन बेफोरखौ सावरायनाय जागोन नामा सार? बेखौ जोङो मैया जोङो जमायै माखासे जोंनि दैदेनगिरिफोरजों ज' सावरायनानै जों डिसिसन लादों, जेरावनाखि जोंहा दाख्लैबावैसो इण्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांनो जों मोनसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम गथायनाय जादों। आरो जों दिनैबो नैबे माखासे CM नि मानसिखौ जों लोगो हमनायनि बेब'स्था लागासिनो दङ। नैबे आसामनि CM हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जों लोगो हमनानै सावरायनायनि जों माखासे डिसिसन लानाय जादों। मानोना बिथाङानो जोंखौ खावलायहरदों, जोंखौ बिथाङानो लेंना लाबोदों सावरायनो होननानै। दिनै सावरायबाय थानाय समाव जोंखौ बेबायदि खालामनाया मोजां जायाखै होननानै जों सानदों आरो। अब्ला नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ बिथांखौ माबोरैहाय BJPआव जयेन जानो होदोंमोन मादोंमोन, बेखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। अब्ला नोंथांमोना मा सानो बिनि सायाव सोरनि दाय दं?
नोंथांनाव जुदि बेखौ मिथिगौबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायबानो जाबाय। गोजोन्थों, एसेनोसै। जय बर' हारिनि।